Asam bay lama hoye jang bodia. Asam lama na asam ri hor dane. He mutu like ma begari yang tumi ka tumi ko. Jam फायदे में Baino ओजन थन हम गबरमान बागिना खाइ खाना मुसुंगो सुंगो सिनि बखाबाय सुंगो अनेक मुसुंगो कारनि सुंग बिगत आगिनि थिगन सुंग नगि फायो सिनि पुरगो जनक जिने सिन अफरा साकरा सिनि नाना पुरगो आमानि थिगन सुंग नगि फायो बिगत 70 बছর धरे सुंग अनेक सिनि फुं बारानि किथाय बारानि বিভিন্ন मानथाय दिग दिया सुंग अनेक जागावनो सुंग खाजागि दंगो जेता सुंग नायो सिनि एडिसिओ डाइरेक्ट फंडिंग माने आबनो सुंग आगि थिग खानाय फायो एडिसिओ डाइरेक्ट फंडिंग साखांगे एडिसिनि खाजां मानिबा जे जागा सुंग स्टेट गवर्नमेंट बाय आलादा के सुंग जे जागा फान्डिना तंमानि न रुइया आबरनो सुंग माना मुसुंग कारण स्टेट गवर्नमेंट थानियो जे सेंट्रल नि डाइरेक्ट जे फंड फाय कांगे आफान स्टेट गवर्नमेंट सांग आबन नारगुइस एप्रेस आबनि जे बाग जे बो बागि रहमान आबनो जे स्टेट एडिसिओ यूज खायो आसुबासिन एडिसिओ विभिन्न स्कूल दङ विभिन्न अफिस काजे चागे थाने रखम अनेक ताबो कताल सुंतेबो अब एडिसिओ सानना मुसुंगो काम कॉलेज काम हॉस्पिटल काम स्कूल खाइना मुसुंग किंतु सिन एडिसिओ फंडिंग करिन बागिने सोंख्लाय माया आबन बागिने जों विभिन्न स्कूल बो खुलुगनो मुसुंग फनो खुलुग माया सुजुग सुबिदा मांफन माया लामा हामिया रोड हामिया तुइ हामिया गोबां मासिन एडिसिओ एरिया दङ एमन जागा जे जागा रोड हामिया न गारि गुरा थांगिया कोनो सरकार थांगि नाया केबो आरो नै बर' रावखौसो कस्त'खौ चलि दं बाजार कुरुइ लामा कुरुइ स्कुल कुरुइ आबन बागिने सरा एखने रक एडुकेशन अभाब थांगो इंगे एडुकेशन अभाब खामाने न आजागानि बर' अशिक्षित अंगि थांगो इंगा अशिक्षित माने न सभा दाय एडुकेशन सरकार दाय ना स्टेट सरकार दाय ना सेंट्रल गवर्नमेंट दाय कारण सेंट्रल गवर्नमेंट तो हिसाब खाने रां रहरो जदि स्टेट गवर्नमेंट जदा आरांनो एडिसिओ बाया हंगांगे एडिसिओ सरकार के माका चालो एडिसिओ सरकार बो चालो माया नंनाय आबन बागे सुं स्टेट गवर्नमेंट न डाइरेक्ट सुं रिक्वेस्ट खायो दा सेंट्रल सिन फंडिंग पेमेंट न कोनो बादा बिनो रे यावे आतके यावnya डाइरेक्ट सिन थानेवा डाइरेक्ट एडिशन या फाइर नांगो कारण सिन एडिसिओ ताक फन तंख अनेक पिसाय नि दं अनेक जागावा जे जागा जनरल एरिया वो अनेक विभिन्न दिग दि सुबिदा मान तमा हा एडिसिओ जदि अबाय के मान खांके सुंते किसा आगु मान खामो सुंग दाबिने बागे सिनि रोड ब्लॉक हे नांगला खामो सिन बुखावा दुखोंगिने सुंतिनि जतन न खोया करिने बुसा बुतु या करे फैमिली या करे फुंगाय दिरा सयतान थेका पारो फाइनाय सारि सयतान हिंगे जों साय नों या करे अर के फाइनाय स्ट्राइक हे नांगला खामो सुंग बुसिन दुखोनि बागे सिन बुखानि कष्टनि बागे सुंबु अनेक अब कष्ट होइतिनि दा अब बाके स्ट्राइक माइको सिन तिप्रा माता जे सरकार फाइमानि परे एडिसि सरकार गठन खाइका कखन खाइमाने 4 বছর तंग ताउरानि सुं तासु जाति सुं कुन ताबिना तुइनै कुन आबनो तुइनै सुं रुट ब्लॉक खाया को अब खाइ किन्तु सुं बाइद गत सुं ताउ यो यांगना सुं रुट ब्लॉक मा खायो तो मा हमाने सिन डाइरेक्ट फंडिंग जेता सुन रना हनि सामानि न रुइया आतकै तंगो के आबनो रहनांग तुं सरकार सुं आबनो रिक्वेस्ट खायो सेंट्रल गवर्नमेंट मोदी सरकारनो सुं रिक्वेस्ट खायो एडिशन जता फंडिंग तमन डाइरेक्ट रहदि सुन ताते स्टेट गवर्नमेंट या खायाव ने अंगा सुं बुसिनि जे सिन एडिशन जेता खाइना मुसुमन जेता डेभलप खाइना मुसुमन आबनो सुं खाइनाय सुं खादे खाइया आबनो पब्लिक तो नुबि दं बले बयनोबो सुजुग का सुनोबो सुजुग रदि जाते सुंबो सिन एडिसी एरिया न डेभलप खाइनाय बागिनाय विभिन्न स्कुल ऑफिस विभिन्न कॉलेज विभिन्न मेडिकल ट्रीटमेंट दक अनेक किसु सुंग खाइना मुसुंगो किन्तु सुजुग मायानो बागिना सुनोबो सुजुग रदि सिन एडिशन गोबां मा जागानि बर' दं माने किसु मय रोगि असुस्थ दं खागे थांना मुसुमन थांमाया लामा देगनो बिनि पारान हारै थांगो तो माने बागि हिमाल लामा हामियानि बागिनाय हॉस्पिटल हाचानि बागिनाय हाचम कुसु हार कुसु गेसिन एडिसी एरिया जेता समटा जनरल एरिया अंक जतनो सुबिदा दं हाइनो बागिनाय नरनि जे मानथाय तब गोबा मानथाय माया के नर आगामी दिन तामक लाइने बा न तामु सानाय सरकार न जों असबाय खाइया ताबो वाइसा जों फर्स्ट टाइम खाइया उमा बाय जदि उंगिया हंखांके जों ताइ वासा जों सबारनाय जों सिन सबाना माया साक जों दाबि खाइथानाय जों माया साक सिन पाइथांनि सबाना जों खाइथानाय सिनि बुखावा जों आसा खायो जों स्टेट गवर्नमेंट नायख्लायनाय हनैने सेंट्रल सरकार नायख्लायनो आसा खायो जदि नायख्लाय अंगे जों पाइथांनि सबाना पाया साक न जों सिन लामा ताव जों सबा खाइथानाय